गिबियावनो खुलुमग्रोबाय गासै रादाब बुथुमगिरि बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड टुडे बड'सा रादाब आरो बड'लेण्ड रादाब आरो रियेल लाइफ निउसनि साफ्रोमबो दिनै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि ब्रह्म धर्म आफादनिफ्राय जोबोद हामग्लायनाय आरो साबायखर हरग्रोबाय। दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लिंदों खारना जाहैबाय जोंनि गेजेराव मोनसे जोङो मोनदों फेसबुकनि दारा मोनसे गाज्रि मोनसे मेसेज रायजोनि गेजेराव फोसावलाबायनाय जों नुदों। बे जाहैबाय पास्टर बिन'द बसुमतारी बिथाङा भिडिअ रेकर्डिंजों गोबां बाथ्रा हिन्दुनि एगेन्स्टै बुंनाय राव जों मोनदों। दा जों सानदों गिबियावनो आं बुंखायो सासे पास्टरनिफ्राय बेफोरबायदि राव ओंखारनाया बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनायनि राव बबेबा मोनसे धोरोमखौ नेवसिनायनि राव ओंखारनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। पास्टर सासेया बिदि बुङा। जों मोनदों पास्टरा जोंजों रायलायो जोंजोंनो लोगो। बिसोरथ' एखे बिराद मोजां बुजायनानै बिराद मोजां रोङिखौ गोरों खालामग्रासो। बिसोर खिन्थु बबेबा धोरोमखौ नेग्लेक्ट खालामथारनाय एबा धोरोमखौ फोजोबस्रांलायनि राव मोनसे डिस्ट्राक्टिभ मोनसे माबा खालामा बिसोरो क्रिटिसिजम खालामा। दिनै बिथांनि बुंनाय रावफ्रा ओरैबायदि सहायनो हायि जों साफ्रोमबो ब्रह्मफ्रा जोङो जाय सिबिग्रा ब्रह्म जों हमनानै लादों बुजिदों जे बिथाङा सासे नंखाय गावखौ गावखौ बेबायदिनो बुंथिंलाबायनानै गाज्रि लामाजों समाजाव मोनसे गुबुंले आबहावा समाजनि आबहावाखौ गाज्रि थासारि खालामनायनि मोनसे एजेन्ट बायदिसो खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांनि बुंनाय हारसा रावै बुंनायखौ आं एसे फरायथिग्रोना होनो नागिरदों। आमी पुरोहित बंशर मानुह जाक बर' বিলাকে ব্ৰহ্ম ধৰ্ম বুলি কয়। মই ব্ৰহ্ম ধৰ্মৰ মানুহ। মোৰ দেউতা পুৰোহিত, মই পুৰোহিত, ভাই পুৰোহিত, দাদা পুৰোহিত, মা পুৰোহিত, আমি সকলো পুৰোহিত। আমি দিনত 3 বাৰ যজ্ঞ দিয়াৰ পৰিয়ালৰ মানুহ হয়। बे बाथ्राया जुदि नंगौ बिथांनि बे बुंनाय रावा नंगौ होमब्ला दिनैसिम जों ब्रह्म धर्मआव बर'फोरनि ब्रह्म धर्मआव जोङो त्रिसन्ध्यानि बाथ्राखौ दासिमबो जों सावरायाखै। मानो होननानै बुङोब्ला समयजों खोथा शास्त्रआव बुंदों सम मोनब्लासो खालामफिनदों जयग'नि बाथ्राया। खिन्थु बिथाङा बेवहायनो नंखाय बाथ्राखौ बुंखाबाय। गाव न'खरा फरियाला गावनि न'खरनि फरियाला गासिबो ब्रह्म सिबियारि नंगौ नङा जोंहा बेहाय दाउट थाबाय। आरो बिथांनि बुंनाय जिहेतु गावनि बिफा गावनि बिबौ गावनि बिदा गावनि बिमाया पुरुहित्य मावो होनना बुंदों। दिनै जोंनि बे समाजाव जों बेखौ मोनाखै। सोर न'खरनि बेलाय बेबायदि दङथ' बहुद दङ जोंजों। खिन्थु बे बिन'द बसुमतारी होननाया सोर बियो बेबायदि बुंदों। बिथाङा बुंदों मा होनदों 3 बार यज्ञ होयो होनना बुंदों। 3 बार यज्ञनि प्रसेसआ माबाया मा होननानै बुङो धर्मआवलाय बेखौथ' जों त्रिसन्ध्यासो होनना बुङो। त्रिसन्ध्या दिनैसिम मावाखै। जोंखौ दा 2 सन्ध्यासो खालामगासिनो दं फुं आरो मोनाबिलि। बेखौबो बुजिनानै लाथों बियो। जानला मोनला फाननानै दिनैहाय जायफ्रा नंखाय जायफ्रा बुजिया जायफ्रा रोङा बेबायदि रोङै मानसिफोरखौ थगायै बिथाङा दिनै गाव सासे डक्टरनिफ्राय बिराद गिदिर साइन्टिस्ट गावनि रावजों माबाया गायोनो। आं बुंगोन बिथाङाथ' गुवाहाटियाव गहरसुगाव जि माबा खालामदों बाव लेंहरै माबानाया माथो थैनानैसो दं। 3 आं प्रमान मोनबाय। आं निजे गावनि स्टुडेन्ट 2 मोनबाय। सासेया स्टुडेन्टनि हिनजाव सासेया स्टुडेन्ट कटकिपारानि सासे बिमल बर'नि फंबाय। बेखौ फोथैदों बियो हायो होननानै लांबाय फोथैदों। गहरसुगाव सासे हिनजावखौ फोथैदों बियो मिथिंगापुरियाव मुलि जाहोला। थिग बिदिनो हिरिम्बापुराव आंनि स्टुडेन्टनि हिनजाव हिरिम्बापुरनि सासे हिनजाव बेखौबो बियो फोथैदों। गथिखे बबे माबाजों गादों गायाखौ जों बुङा प्रेयारजों गानो हागौ। जिउदि हे बियो गोबाव समनिफ्राय मुलि जाबोबाय थादों बे गानो हागौ। खिन्थु उइदाउट मेडिसिन गाया बे गाथारगोन होननानै जों बुंनो हाया। गायोब्ला मानोथो थैगासिनो दं दिनैलाय
दिनै मानो बै समाजनि बै मण्डलिनि मानसिफ्रा मानो थैगासिनो दं उन्दैनिफ्राय लानानै बोरायसिम थैगासिनो दं डाक्टारनाव मानो थांदों डाक्टारखौ मानो नांगौ डाक्टारखौ मानो फरायदों बिसोरो होमब्ला गतिके बे मिसा खोथा आरो बेवहाय बुंबावदों बे सुथिके कैसु प्रभु कि प्रभाब बेखौ जों बुंनो थांला बयहाबो गाव गावनि धर्मनि गुरुखौ जों प्रभाब होनना बुङो दिनै जोंबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जितु बुंलांनाय बोसोन बेखौ जों मानिनानै सोलियो बिनि प्रभाब होननानै जों दिनै जौगानायखौ बुङो बर' हारियाव ब्रह्मफ्रा जौगानायखौ जोङो गुरुदेवनि अननाय होनना बुङो बेबो बे हयथ' बाथ्राखौ बुंदों बेहाय आंहा बुंनो गोनां गैया नाथाय आं बेखौल' बुंगोन हिन्दुनि गासैबो खामानिखौ मावजोबदोंमोननो बियो बलिबो होदोंमोननो ब्रह्मफ्राथ' बलि होआ ब्रह्मआ अन्थाइखौनो सिबिया मुर्तिखौनो सिबिया बे बलि होदों होनबाय बलि होनाया सोर होयो खोमसि फोथायग्रा मानसिया बलि होयो खोमसि फोथायग्रा मानसियासो प्रेयार खालामलाबायहैयो मबेजोंबा हामो होननानै दिनै बेबायदि मोनसे बेहाय रोखा बे नै बिनि बुंनाय रावाव जों मोनदों गतिके आं बुंनो थाङो बिन'द बसुमतारी नोंथाङा बेबायदि बानसावलाबायनाय आरो बेबायदि फोसावलाबायनायखौ गार नोंथाङा बारा गोबाव गैला ख्रिस्टान ससाइटिनो होसोजागोन नोंथाङा बे सैथोखा आरो जों बुंदों नोंथाङा अरखौ ओरैबायदि माने ब्रह्म अरखौ नोंथाङा ओरैबायदि थासलि खालामदों दैखौ ओरैबायदि थासलि खालामदों माने बे बुहुमखौनो नों ओरैबायदि थासलि खालामदों जेराव अर गैया जेराव साननि दुंनाय गैया बेवहाय जगतनि खुनु सृष्टियानो गैया बेखौ नों बुजिना बुजिया सृष्टि होननायानो गैया अर गैयाब्ला दै गैयाब्ला दैया जिउ अरा क्रिएटर बबेखौ नों बुंदों फालाय आरो नों मोनसे बाथ्रा बुंबावदों नोङो बाइबेलखौ नोङो बाब रे बाब बोसोरबै हान्थु खरायनानै फरायदोंनो नोङो ख्रिस्टाननि बाइबेलखौ दांनानै नोङो समाय लानानै बुंदों ख्रिस्टान बाइबेलाव मा लिरनाय दं नंखाय बुंनायनिसै देरसिन पाप गैयानो दिनै नोङो पाप देरसिन पापखौ मावदों नोंथ' थगायबाय नों बोसोरब्रै नों हान्थु खरायदोंबा नोंनि हान्थुआ माबायदि जागौमोन नों थगायदों नोङो गतिके आं बुंनो थाङो आं बारा गोलाव बुङा जोंहा जोंनि बिराद दङ बुंग्राफोर आं बेखौल' बुंबाय बेखौल' बुंनानै आं जागायदों जे नोंथाङा साबधान थादो नोंथांखौ नोंथांनि सृष्टिकर्तायानो नोंथांनि मोनसे साब एबा साव होनना बुङो बर'आव बे जानानै थासिगोन आं बारा गोबाव बुंलाया बेनो जे बिथाङा बेखौ राजुवा बाबै क्षमा बिनांगौ आरो जों बे क्षमाखौ जों मोननांगोन नुनांगोन राजुवा बाबै बिथाङा बियाब्लाथ' बेथ' गावहानो बिपद दं मानो होनबा अलरेडि मोनफ्रोमबो जिल्लाया केस होनायनि मोनसे माबा सावरायबाय दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखौ सावरायनायनि उनावसो दिनै जों नैबे उदालगुरियाव बे मिटिंखौ लानानै बेखौ बुंनो गोनां बाध्य जादों फारसेनिफ्राय प्रेसार फैदों जोंनाव जों मा खालामनो गतिके बियो राजुवा बाबै बयबो मोनथिनाय बादियै बियो निमाहा बिनानै लानांगोन नङाब्ला बेहा बिपद दङ बे केस जागोन खुलुमबाय गिबियाव आं गासिबो रादाब बुथुमगिरि आरो रादाबगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आं मुस्रि हेमन्त ब्रह्म दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसा संसदनि गाहाय फोसावदिं नेहाथारि दिनैनि नैबे प्रेस मिट खालामनायनि मोनसे जोंहा गोनांथि जानानै फैदों बे प्रेस मिट खालामनायनि गोनांथियानो जाहैबाय बावैसो साननि सिगां सासे ख्रिस्टियान मिसनारि पास्टर बिन'द बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों एबा इउटुब चेनेलनि गेजेरजों गावनि माखासे मटिभेशनेल पइन्ट जिथु मोनसे माबा होदोंमोन बेवहाय माखासे बाथ्राफ्रा बेरखांदों जाय बाथ्राफ्रानाखि ब्रह्म धोरोमनि सायाव आघात होफैदों आरो जोबोद दुखु गोनां मोनसे बिथाङा इनसाल्ट खालामहरनाय जादों दा बे बिथांनि जिथु इनसाल्टेसन खालामनाय बिनि सायाव दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा गोसोआव दुखु मोनखांनाय फैदों आरो बिनि मोनसे सैथोथिखौ जों नायबिजिरनो हास्थायनाया दिनै जोंनि ब्रह्म धोरोमारि सिबियारिफोरनि गेजेराव बेरखांनाय फैदों दिनै जों लुबैयाखै जे दिनैनि दिनाव गोरों गोरा मुगायाव धोरोमखौ लानानै बबेबा धोरोम संगठना गुबुन मोनसे धोरोम संगठननि गेजेराव सोरनिबा जानाय सोरनिबा जायै सोरनिबा सैथो सोरनिबा असैथो सोरनिबा
गोरोन्थि आरो सोरनिबा नंखाय बे बाथ्राफोरखौ बांसावलायबाय थानानै धोरोमनि गियानखौ बेवहायनो फोजोबनानै लानो थांनायखौ दिनैनि मुगाया मालाबाबो लुबैया। बेनिखायनो जों थोंजोङै बिथां बिन'द बसुमतारी पास्टर बिथांनिसिम जों सोंथि सोंनो लुबैयो। बिथाङा बबे तथ्यनि सायाव आरो मा तत्वखौ लानानै ब्रह्म धर्मनि सायाव बेबायदि जग्य होनाय आरो ब्रह्म धर्मआ अरखौ बाहायनानै जे बियो बबेबा दैनिख्रुइ सिङाव थानाय बेबायदिनो धोरोम सिबिबाय थादों, बिनि जुक्तिखौ जोङो बिथां बिन'द बसुमतारीनिफ्राय जों मोननो लुबैयो। बिथाङा गावनि बुंथियाव बुंदों जे बिथाङा सासे पुरहित बंस'नि मानसि। ब्रह्म धर्मआ मालाबाबो मानसिखौ जाथि एबा थाखो राननानै दोना। बेयो परमहंस शिबनुर स्वामिनि बोसोन आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआबो बर' हारिनि गेजेराव जोंनि गेजेराव बिदि जाथि भेद थानो नाङा बे बुंथिखौ जोंनो होफैदोंमोन। जिहेथु बिथाङा पुरहित बंस'नि मानसि होननानै बुंदों। जोंनाव खुनु ब्राह्मण बंस गैया, पुरहित बंस गैया, शुद्र बंस गैया। बबेखानि ब्रह्म धर्मआ जाथि भेदखौनो गनायनानै लायाखै, आजावनानै लायाखै। बेनिखायनो बिन'द बसुमतारी बाबाया पुरहित बंस'नि होननानै बुंदोंब्ला बे जुक्तिया थारैनो गोरोन्थि, बे नंखाय। जोंनाव ब्रह्म धर्मफ्रा मालाबाबो पुरहित बंस बेबायदि जों दानानै लाया। पुरहितआ समाजजों आरो गावनि बेक्तिगत गुननि दारै बेखौ जों मोनसे बिथा दोनखायो। बेखौ दाब्रबबानो जाया आरो बेखौ होब्रबबानो जाया, गाव जानो होनबानो जाया। गावनि बेक्तिगत क्षमता आध्यात्मिक शक्तिनि गुनखौ लानानै पुरहितआ जायो। बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ मिथिना लानाया गोनां। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों जे गावनि बेरामखौ दरसायनानै 7 बोसोर जुजि जुजि जे बिथाङा बेराम हामाखै, बेराम हामैनि जाहोनाव बियो मोनसे खृष्टान धोरोमनि फारसे आश्रय लाहैनांदों। बे खोथाखौ लानानै बिथाङा गावखौ गोग्गानाय दिन्थिनो नाजादों। बिथाङा खृष्टान धोरोम लाहैथों, बेवहाय जोंहा जेबो आपत्ति गैया। बिथाङा बेरामखौ दरसायनानै जे बहाबा धर्मान्तर जादों, बे बिथांनि साननायनि गोहो। धोरोमा गुबैयै आध्यात्मिक शक्ति, जौमा गियान, जाय बुस्थुआ जोंनि जिउजों सोमोन्दो दङ। भट भबिष्यत बर्तमाननि सुबुं माहारिनि गेजेराव, मिथिंगानि गेजेराव जाय क्षमताखौ धोरोमनिफ्रायसो जों सरसा खालामोमोन। नाथाय बिथाङा सामान्य गावनि शारिरिक मोनसे लोमजानायखौ लानानैनो खृष्टान धोरोम आजावदोंब्ला बे बिथांनि बाथ्रा। जों बुंगोन ब्रह्म धोरोमा मालाबाबो बेराम आजार फाहामनायनि थाखायल' ब्रह्म धर्म नङा, सोरनिबा गोरिब गुन्द्राखौ सुफुंनायनि थाखायल' ब्रह्म धर्म नङा, आरो बबेबा समाजनि गाहाम गाज्रिखौल' जों दरसायनानै ब्रह्म धर्म नङा। बेनिखायनो बेवहाय जोंनिफ्राय गरिहना दङ जे जों मालाबाबो बेरामखौ दरसायनानै गावनि धोरोमखौ सिफायनानै आध्यात्मिक शक्तिनिफ्राय जों जानगार जानाया ब्रह्म धोरोमनि मालाबाबो बेयो जुक्ति नङा। बेनिखायनो बे बिथिङाव बिन'द बसुमतारी बिथाङा गावनि सामान्य देहानि बेरामखौ सोरबा डाक्टारखौ फाहामनो हायै, सोरबा कबिराजखौ फाहामनो हायै, सोरबा अजाखौ फाहामनो हायै आरो गोबां बिदिनो मन्त्र स्फुट खालामनानै हामनो रोङै बे बिथांनि माबा मोनसे बेराम मिथिहायै बेरामाव दङब्ला बे बिथांनि खोथा। बेवहाय बेखौ जोङो रोखायै स्वीकार खालामनानै होयो। नाथाय ब्रह्म धर्मआ बेराम फाहामग्राथार होननानै जों मालाबाबो दाथिनानै फालांगिनि महराव जों लाङा बेरामनि मुङाव। बे ब्रह्म धोरोमनि जोंनि सानस्रि आरो सान्थौआबो बेनो। धोरोमनि गेजेरजों गियाननिसो सरसा खालामगोन। धोरोमनि गेजेरजों जोङो बेक्तिगत आरो समाज जिबनाव जाहाथे मोजां थासारि सोमजिहोनो हायो नामा, भेदाभेद गैयै, जाथि भेद गैयै, गोग्गो सानस्रिबा बयनि गेजेराव जोङो आदान प्रदान जालायनो हानाय, नोंनिखौ आंनिखौ नों मिथिलायनो हानाय, बेखौ जों रोखायै सरसा खालामनो नाजायो धोरोमनि बिथायाव थानानै। बिनिफ्राय बिथाङा बुंबावदों जे ब्रह्म धर्मआ मालाबाबो खृष्टान होनबा बेखौ मुगैनाय जोंनाव खुनु भित्तिबो गैया, खुनु लिरनाय गैया। ब्रह्म धर्मआ बेखौल' बुङो ब्रह्मआ मोनसे गुन आरो बे गावनो धर्मखा। बे ब्रह्मआ गावहानो असे गुन दंखायो आरो गाव हारसिंनो धर्मखा बियो। बेखौनो होनोबो हाया, लाबोनोबो हाया। गतिके बबेबा खृष्टाना बिनि ब्रह्म सक्तिया जन्म जाथारनांगौ, आदार जाथारनांगौ, देरथारनांगौ, रुंसारिफिननांगौ। बे जाबाय ब्रह्मनि गुन। सासे खृष्टियानावबो एखे दैनिफ्रायनो थै जागोन, एखे हानिफ्रायनो मोदोमनि देहा सोलेर गठन जागोन, एखे बारनिफ्रायनो बिनि हां लानाय हगारनाय जागोन।
एखे अख्रांनिफ्रायनो बिनि खोनानाय नुनाय गोहोआ फैगोन एखे सानखौनो बियो बिनि बिदुं आरो बिनि सोरांखौ आजावनो गोनां जागोन अब्ला बेवहाय नों ख्रिस्टान नों हिन्दु नों ब्राह्मण नों बैष्णव बिनि मानो जाथि भेद बबेबा ब्रह्मनि पुरहित जानानै ख्रिस्टानखौ मानो मुगैनायनि दर्शायफैदों बियो बेनिखायनो ब्रह्म धर्मआ बेवहाय बे जुक्तिनि फारसे गोजानाव दङ जों मालाबा ख्रिस्टान बे बाथौ बे हिन्दु बै जैन जोंनाव बिदि जाथि भेद गैया बेनिखायनो बिथांनि सायाव जों बेखौ क्लियारिफिकेसन होबाय जोंनाव मालाबाबो ख्रिस्टान हिन्दु बिनि जों धर्म भेदबो लाया जाथि भेदबो लाया बेखौ बिनद बसुमतारी बिथाङा बे बिथिङाव गोरोन्थि बुंदों बेखौ जों स्वीकार होनाय जाबाय बिनि उनाव बुंबावदों बिथाङा आमी पवित्र मानु ब्रह्म धर्मनि सासे गियानि व्यक्ति जाबायब्ला मालाबाबो बेखौ गाव गियानि होननानै इज्जादारि खालामनो हानाय ब्रह्म धर्मनि रावबो क्षमताशालि व्यक्ति जोंनि दिनाव जों गैया आरो बेखौ मोननाय नङा सासे क्षमताशालि मानसिया मालाबाबो गावखौ इज्जादारि देखायनायनि गौरब देखायनो हानाय ब्रह्मनि संगठनाव एबा समाजाव बिदि मोननाय नङा बिनि पुरहित खामानि मावनाया जाबाय बिनि साधन शक्ति मिथिंगाखौ बेसेबां सेबक खालामनो हादों बिनि सिङाव थानाय जिउ जिबिफोरखौ बेसेबां सिबिनो हादों गावनि न'खरनि पारिबारिक बेबस्थाखौ बेसेबां संरक्षण होनो हादों गावनि जिबननि गावनि दैहिक सरसाखौ माबायदि लाबोनो हादों बिनि सायावसो बियो लाबोगोन सासे पुरहितआ जेब्लायबो बियो दमभालि मारिनानै गावखौ गुबुननि सायाव दादा देखायनो हाया पुरहितनि गुना जाबाय बिराद नम्रता बिराद समानबादि बिराद समदृष्टि आरो बिराद बियो सहायसुला सहनशीलता बेनाव मालाबाबो गोग्गानाय मोननाय नङा बिराद आदर्शबादि रावजोंबो गोब्राब खोथाजों दान्थे बिदान्थे जाया रावजोंखौबो थासिल' खालामनाय नङा सोरखौबा गादबनो हानाय बेनाव क्षमता थानाय नङा बे बयजोंबो दै बायदि गोरोबगोन बयजोंबो हा बायदि गोरोबलांगोन बयजोंबो बार बायदि गोरोबलांगोन बयजोंबो बियो गोरोबनानै गावखौ मोनसे सात्विक सुबुं हिसाबैसो गायसनगोन बियो ओंखायनो सोरबा सासे ख्रिस्टान फैनायखौ सोरबा सासे बाथौ फैयोब्ला सोरबा जैन फैयोब्ला सोरबा ताव फैयोब्ला बेखौ मालाबाबो बे नाखस खालामनो हानाय नङा ओंखायनो बेखौ जों ब्रह्म धर्मनिफ्राय बिनि सिखारखौ जों होनाय जाबाय जे बिनद बसुमतारीया सासे ब्रह्म धर्मनि बंश बा पुरहितनि बंशब्ला बे गोरोन्थि जादों बे नङा बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों अरखौ जोंबाय थानाय अरखौ दै लुसोमोबानो बे गोमोरो बे अर होननाय लोगो लोगो अरखौ जोङो मोनथाम बाहागोआव बोखावनानै जों लायो मोनसे जाबाय बेबहारिक अग्नि जाय अरजों नोङो ओंखाम संजागोन जाय अरखौ नोङो गोजांनायाव सायनानै बिदुं लागोन जाय अरनि हेफाजाबै नोङो जाबर जथर सावगोन जाय अरनि हेफाजाबै नोङो बायदि रोखोम दानाय लुनाय बहाबा मेकानिक खामानिफ्राव सावनानै इन्जिन बानायनाय मानाय बेफोर जाबाय बेबहारिक अग्नि बेफोर बेबहारिक अग्निनि सृष्टियाबो बे गावनो ब्रह्मनि शक्तिनि गेजेरजोंनो जायो नाथाय बेखौ नों दैजों लुखोमोरनानै नों बबे गुनखौ देरसिन खालामनो लुबैदों बे बाहायग्रा अरा नों जेरै गोसो बाहायनो हागोन नाथाय नोङो गियान अग्निखौ मालाबाबो नों दैजों लुसोमनानै खोमोरनो हानाय नङा नोंनि नैबे मगजुआव थानाय जिथु अग्नि जाय अग्निनि बोलोजों नोंनि सेतन शक्तिया जौगाखांबोयो बेखौ नोङो दैजों लुसोमनानै खोमोरनो हानाय नङा नोंनि आध्यात्मिक जिथु अग्नि आध्यात्मिक अग्निखौ नों मालाबाबो फोजोबनो हानाय नङा आध्यात्मिक अग्निखौ फोजोबबा नों बै साननि बिदुंखौ होबथाग्रोनांगोन आध्यात्मिक अग्निखौ नोङो फोजोबबा अखाफोरनि सोरांखौ नों होबथाग्रोनांगोन आध्यात्मिक अग्निखौ नों फोजोबगोनबा हाथरखि हाला जोंलारियाव थानाय जेसेबांनाखि अर सेरेब दङ जेसेबांनाखि साननि सोरां दङ बे साननि सोरांखौ नों होबथाग्रोनांगोन नोङो बेखौ दैजों लुखोमोर अब्ला नोंखौ जोङो दैयानो देरसिन खालामनो होनदोंब्ला बेखौ गनायगोन बारा अरनिखौ देरसिन होननानै बुंनो लुबैदोंबा जों गनायगोन नोंनि देहानि सिङाव थानाय अरखौ नों हायोबा दैजों लुखोमोर 98 डिग्री सेलसियास बिदुंजों नोंनि देहायाव थानाय जिथु अर बेखौ नों दैजों लुसोमनानै थान्दा खालामफैनो हायोब्ला नोंनि फेसाब आन्थाया मानो गुदुं जानानै फैदों बे जाबाय जोंनि दैहिक अग्निया जोंनि दैहिक अग्नि जों जानाय गोथां मुवाखौ बबे अरा दोगोन खालामदों बेखौ नों दैजों थान्दा खालामनो हागोन नामा नोंनि नुनो हानाय गोहोखौ जे अरनि बिदुंनि गोहोजों देहाखौ नोङो जांख्रिखां होखांनायनि उनाव नायनो हानाय सक्ति प्रदान खालामना होदों बे अरा नों बेखौ खोमोरनो हागोन नामा बेनिखायनो बियो मोनसे सामान्य फिसा बाथ्रा बेनिखायनो बिनद बसुमतारी बे बिथाङा सासे पास्टर जानानै धर्मनि तत्त्वफोरखौ तत्त्व आरो तथ्य गासैखौबो रेबें रेबें नङाजासे बहाबा ब्रह्म धोरोमनि सायाव
बेबायदि नगण्य बेबहार खालामनाया सासे प्रसारकनिबो गुन जानो हाया। बरंस जोंनि ब्रह्म धर्मनि गेजेराव परमहंस शिबनारायण स्वामीया खावलायदों, नै हिन्दु मुस्लिम ख्रिस्टियान साधु सन्यासि मौलवी राजा महाराजा गियानि अगियानि मूर्ख गासिबो धनी गरिब गासिबो नोंसोरो नों गाव गावनि अहंकारखौ गावनि मेंनाय बानाय गिनायफोरखौ एसे ज्राब दोनथ'नानै धोरोमनि सरसा खालामनो थाखाय मुलुग गोजोन सान्थिनि थाखाय दान्दिसे सम होदो बिदिसो खावलायदों। रावबो ख्रिस्टानखौ बासिनानै दोनबोआखै, रावबो जैनखौ बासियाखै, रावबो महाराजाफोरखौ जों नाखस खालामबोआखै, रावबो गरिबखौ बेहाय नासयबोआखै, रावबो धनिखौ बेहाय जों एंगारबोआखै। सारा जिबनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव बयखौबो हमथुमजोबनानै मोनसे सैथो आरो सान्थिनि खामानि मावनो दान्दिसे सम खावलायदोंसो, दान्दिसे सम हो होननानैसो खावलायदों। बेनिखायनो मानगोनां पास्टर बिनद बसुमतारी बिथांनि बेबायदि बिथिङाव अजुक्ति बाथ्राफोरखौ दर्शायनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै बिथाङा जुदि खृष्टान धोरोमनि माबा मोनसे मुलाम्फा लुगैदोंबा बे बिथांनि बेक्तिगत सानस्रि होननानै आं बुंनो लुबैयो। नंगौ, जों खृष्टान धोरोमनि सायाव जोंहा मुगैनायबो गैया, बरंस जों खृष्टान धोरोमनि सायाव मोजां मोननाय दं। बिथांमोनहा मोनसे समाज आरो मोनसे देश बा बिदिनो गोबां बिथिङाव खामानि मावदों। बेयो जाबाय सुबुं सिबिनायनि बाहागोआव गोग्लैयो। सुबुं सिबिनो बेबायदि मोनफा मोनफा धोरोमनिबो गोनां जानानै फैयो। नाथाय आध्यात्मिक सरसानि बिथिङाव थांनानै बिथाङा गुबुनखौ आघात खालामोबा बेखौ सासे पास्टर बिथिङाव जों गनायनो खस्थ' मोनो। बेबायदिखौ जों रोखायै बुंनांगोन। बेनिखायनो जों दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै बिथां पास्टर बिनद बसुमतारीखौ नैबे अरखौ जे दैजों खोमोरनानै फोजोबनो हायो, बे बाथ्रानि बेसेबां तत्त्वफोरखौ बेसेबां गोथौ सान्थौखौ लानानै बबे बबे खारिथिखौ लानानै बिथाङा क्लियारिफाइ होनो हायो, बेखौ सारा देशनो फोरमायनानै होयोब्ला जों गोग्गानाय मोनगोन। आरो सारा ब्रह्म धर्मीय मानसिफोरनि गेजेराव शास्त्रजों रोखा रोखा सम्पर्क थानाय बेफोरबायदि तत्त्वफोरखौ होयोब्ला, बेफोरबायदि माखासे कम्पेरेटिभ जुक्ति होनो हायोब्ला बिथांखौ जों गोजौ थाखोआव जों गनायनानै लानो हागोन। नाथाय दिनैनि जुक्तियाव बिथांखौ जोङो पास्टरनि क्षमता दं गैया बेहाय जोंहा सन्देह थाबाय। आरो बिथाङा सासे पुरहित बंस'नि होननानै बुङोब्ला बे गिबियावनो गोरोन्थिखा, जे जोंनाव मालाबाबो पुरहिता बंस' नङा, पुरहिता बंस' नङा। सासे बिफानि फिसाया साबा दङब्ला सासे पुरहित जानो हागौ बा हायाबो जानो हागौ, नाथाय बे बंस' जानो हाया बियो। बेनिखायनो बिथां पास्टरा बिनद बसुमतारीया बे जुक्तिखौ होनोब्ला होथोंसै, आरो जुदि होआब्ला थोंजोङै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा, प्रेस मिटनि गेजेरजोंनो जा, बा रिटेनलि माबा मोनसेजोंनो जा, बा टेलिफनिक भाबैनो जा, ब्रह्म धर्म आफादनि मोजां सोमोन्दो लानानै बिथाङा बिनि सिखारखौ लानांगौ जे आंना गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो होननानै बिथांखौ जों खावलायो, निमाहाबो बिनांगौ। आरो जुदि बिथाङा निमाहा बिनायनिबो जुदि जयगथा नङाब्ला सानथाम जों सम होगोन। दिनै जों मोनसे सिद्धान्त लादों, बिथाङा सानथामनि गेजेराव निमाहाखौ बिना लानाया मोजां, जों बेखौ खावलायो। आरो बेखौ जुदि राजुहा भाबै होनानै बयनिबो गेजेराव जों गोजोनलायनो हायोबा बिराद जोंनि गेजेराव मोनसे सामाजिक जौगानायबो फैगोन। नाथाय बेखौ जुदि सानथामनि गेजेरावबो जुदि होनो हायाब्ला बिथांनि सायाव जों आयेननि माखासे हेफाजाबबो लानाय जागोन। बबेखानि बे आयेननि खाथियाव साफिनो थाखाय माखासे बिथांनि दफा बै बाथ्रानि सायाव जों दफाफोरखौ सरसा खालामनानै थिग खालामनायबो जाबाय। बेखौ जों दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बेखौ जोङो सिद्धान्त लाबाय। बेनिखायनो मानगोनां बिनद बसुमतारी पास्टर, नोंथांखौ जों गुरैयै खावलायो, जों धर्म संगठननिफ्राय जों बुंदों जे नोंथाङा बे धोरोम बै धोरोम बै धोरोमनि गेजेराव मालाबाबो दिनैनि ट्रेन्डखौ सोंखारिलायनायखौ जों दा लुबैला। नोंथाङा बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। बेनिखायनो जों गोबां बाथ्रा बुंनो सानला। दिनै जोङो पास्टर बिनद बसुमतारी बिथांनि मोजांखौ जों लुबैयो। बिथाङा सासे पास्टर, धोरोमनि लामाजों आगान सुरग्रा, गियाननि लामाजों आगान सुरग्रा, जाहाथे गियाननि लामा संनायाव मालाबाबो लामानि थास'खौ गावनि मोदोमाव फुननानै आथाखौ फुननानै दाला, बिनि जेंनायाव दा गोग्लैथों। जोंनि निमाहाखौ बिथांनि सायाव सानथामनि गेजेराव बिनो थाखाय जों गुरै खावलायबाय। एसेनोसै, जों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै बिथांनि सायाव बेखिनि खावलायनायखौ जों हरनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियाव आं दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनिफ्राय बेखौनो बुंगोन जे जेखि धोरोमानो जाया मानो
जोंनि थांखिया मोनसेल' जानांगौ बा मोनसेल'। जिखि धोरोमगुरुआनो जाया मानो प्रसार खालामनाय नितिया गावनि आत्माखौ फोसाबनाय आरो समाजखौ फोसाबनाय, गोग्गो समाज दानाय। नैबेबायदि नोजोरजों जोङो गासैबो धर्मनि प्रसारकफ्रा, धोरोमगुरुफ्रा प्रसार खालामलायोब्ला जोंनि बे भारत हादरा बेबा वार्ल्डआवनो जों मोनसे गोजोन थासारिखौ फैगोन होननानै जों साननो हायो। दा दिनै जोंहा प्रसारक एबा पास्टर बिन'द बसुमतारिया जिबायदि जोंनि हिन्दु धोरोमनि बेदान्त, कुरान, भागवत गीता बायदिसिना धोरोम बिजाब, जोंनि हिन्दु शास्त्रनि जि धोरोम बिजाब, बिनि सायाव अलरेडि अपमान होनाय जादों। जोंनि हिन्दु धोरोमखौ इनसाल्ट खालामदों बिथाङा, अपमान होनाय जादों डाइरेक्टलि। खिन्थु जोंनि थांखिया बेबायदि जानो नाङा। जों बेखौ ब्रह्म धर्मनि जानानै गोख्रोङै सोंखारिगोन आरो दुखु फोरमायदों। बे बाबाया सासे अधिष्ठाताब्ला बा पुरहित न'खरब्ला जोंनि ब्रह्म धोरोमाव आइमोन आफामोन मालाबाबो बुलि होनाय खथा गैया। बे मिसा खोथा बुंदों बियो। ब्रह्म धोरोमनि बे बाबाया मानसि नङा, जों बेखौ हमनो हाबाय। बियो गोरलै गोसोनि माखासे थुला बायदि बिरग्रा माखासे आइ आफामोनखौ बियो माने मोजां धोरोमनि खोथा बुंनानै, मिसा खोथा बुंनानै जोंनि हिन्दु समाजनि मानसिफोरखौ बोलांनानै बियो गावसिनि समाजाव लांनो नागिरनायखौ जों थोंजोङै हमनो हादों। जाय बाथ्राखौ बुंनानै बियो मिसा खोथाखौ बुंनानै प्रसार खालामगासिनो दङ। गुवाहाटि बायदि जायगायाव बियो गिर्जा न' बानायनायनि खोथा बुंदों। माखासे बायदिसिना खोथा बियो इउटुब चेनेलाव बा बहाबा नैबे मबाइलनि गेजेरजों भिडिअ रेकर्ड खालामनानै बियो गाज्रि खोथा, माखासे नंखाय खोथाफोरखौ फुवारनो नाजागासिनो दं। नाथाय बिन'द बसुमतारी बाबाया बेखौ साननानै ला, सैथोआ जेब्लायबो सैथोआ जेब्लायबो देरहासार, असैथोआ जेब्लायबो सानसे समावबाबो बियो नेहाथ आरो बे मालाबाबो देरहासार नङा। दा जों बेखौ फोथायो आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों, जाहाथे नेक्स्ट बाराव आरो ब्रह्म धर्मखौ अरखौ बेबायदि थासैल' खालामोबा, अपमान खालामोबा, बेखौ जोङो गासैबो धोरोमनि मानसिया बुंनो गोनांथि गैया। बे इसोरजों साजा होजागोन, बियो साव मोनगोन। बियो बे सावखौ बिनि गासैबो न'खरा भुगिनांगोन। बेखौ आङो ब्रह्म धर्म आइजो आफादनि जानानै बुंबाय। बिनि फिथाइखौ जुदि बियो निमाहा बियाबा, जोंनाव प्रेसमेटनि गेजेरजों बा मबाइलनि गेजेरजों बा खुलियाम बियो गावनि गोरोन्थिखौ निमाहा बियाब्ला इसोरा बेखौ साजा होगोन। जों बेखौ नेनानै थाबाय। बिनि माने निमाहा बिनायखौ जों नेनानै थाबाय आरो बारा गोबाव आं बुंनो सानाखिसै। बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय।